तो हेलो लोगोफोर गुड मर्निं टू योर लोगोफोर बा गुड आफ्टरनुन दायोथ' नै टाइमाबो जाबायना लोगोफोर सानजौबाय तो लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय आरोना लोगोफोर तो बे भिडिअआनो जादों लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ लोगोफोर नैबे जा हिन्जाव जा नोंथांमोना थाम्बनेइलाव नुदोंना तो बे हिन्जावा माने गोमानानै दं आरोना बा खारनानै दं तो लोगोफोर बे हिन्जावा सोरबा हौवाजों खारखो ना माखो तो बेखौ जेबो मिथिनाय जायाखै आरोना माने सन्देह खालामनाय सोरबा हौवाजों खारदों आरोना तो लोगोफोर जोबोद लासिंसिं जोबोद दुखुनांथाव आरोना जोंनि बर' हिन्जावफोरनि थाखाय मानो जोंनि बर' हिन्जावफोरा मानो बेफोरबायदि जाजोबखो ना लासिंसिं आरोना जों बर' जानानै जों गाव गावनो जों लाजियो आरोना गावनि हारिखौ जों बर' होनना लानो तो बेफोरनि थाखायनो आरोना बेफोरबायदिनि थाखायनो ना गेदेर गोलाव मानसिफ्राबो माने थाखा जानायावल' माने गाव गावनि डेभेलप माबाया आरो लोगोफोर जोबोद दुखुनांथाव आरोना बेफोरबायदि जानाया माने गेदेर गोलावफ्राबो गावबा गावल' नायसै तो बेफोर माने गावनि एरियाफ्राव मा जादों मा जायाखै गावनि डिस्ट्रिक्टफ्राव मा जादों मा जायाखै बड'लेण्डआव मा जादों मा जायाखै बेफोरखौ जेबो टेनसन लाला ना सोरनिबा हिन्जावा सोरजोंबा खारदों ना सोरनिबा हौवाया सोरखौबा लाना खारदों तो बिदिखौ जेबो टेनसन लाला आरोना तो जोबोद दुखुनांथाव आरोना लोगोफोर बेफोरबायदि बाथ्राखौ माने नोंथांमोना खोनायोबा दुखु मोनगोन आरोना लोगोफोर जोबोद दुखुनांथाव आरोना बेफोरबायदि जानायाथ' मा होनबावनो ना जोंनि बर' हारिखौल' बेफोरबायदि खोनायो आरोना बेलेग हारिफोरखौ माने खोनाबाबो अनेक खम माने बिदिनो साफा सानैखौ खोनायो आरोना खिन्थु जोंनि बर'खौ दिनावनो सानफ्रामबो गोदान बेफोरबायदि सोरबाया सोरनिबा हौवाखौ लाना खारदों सोरबाया सोरनिबा हिन्जावखौ लाना खारदों बिदिल' खोनायो आरोना तो जोंनि बर' हारिखौ बिसिबां लाजिसिंसिं लोगोफोर बेफोरखौ माने मोनोबाना दोखो माने लागायनांगौ आरोना मोसौ खुन्थिया दोसोना होनांगौ आरोना बेफोरबायदि हिन्जावफोरखौ आरो हौवाफोरखौबो दोखो आथिं बुफायनानै दोननांगौ आरोना लोगोफोर तो आंनि साननाया बेनो आरोना नोंथांमोना मा सानो लोगोफोर कमेन्ट खालाम तो नोंथांमोना मा खालामनो सानो बेफोरबायदि मानसिफोरखौ मोनोबा बेफोरबायदि हौवा आरो हिन्जावफोरखौ मोनोबा गुन्दा गुन्दी हिन्जावफोरखौ मोनोबा मा खालामनांगौ लोगोफोर तो आंनिबा बिसोरखौ आथिं आखाइ बुफायनांगौ तो बेफोरबायदि आरोना आरो हिन्जावफोरखौ थुसोना होनांगौ आरोना बेफोरबायदि माने बिसोरो अभार सेक्स जादों नालाय बिसोरना थोआ नालाय बेखायनो बिदि खालामनांगौ आरोना इसेबां लाजिसिं लोगोफोर नंगौना नङा नोंथांमोनाबो माने बेफोरबायदिखौ माने रागा जोङो जानो हागौ जोंखायो लोगोफोर नंगौना नङा आंबो बुहुत रागा जोङो बेफोरबायदि हौवा आरो हिन्जावफोरखौ जायफ्रानाखि बेफोरबायदि गावनि न'खरखौ फिसा फिसौ गारनानै जे गावनि फिसा फिसौखौ हांमा थाहोयो जे बिमा बिफाजों रायजो जानो संसार जानो बेफोरबायदि मानसिखौ मा खालामनांगौ लोगोफोर नंगौना नङा दुखु नाङो आरोना जोंबो बैफोरबायदि फिसाफोरनि थाखाय दुखु नाङो आरोना जायफ्रानाखि बिमा बिफाजों गारना खारजाबाय जे बिमा बिफाफ्रा बेफोरबायदिनो बेलेग हिन्जाव लाना खारबाय बेलेग हौवा लाना खारनाय जोबोद दुखुनांथाव आरोना बेफोरबायदिनि गथ'फोरखौ माने जों नुयोबा दुखु मोनो आरोना मोदै गनो ओंखारो आरोना लोगोफोर तो नोंथांमोना मा सानो लोगोफोर आं मिथिया लोगोफोर आं जोबोद दुखु मोनो तो मोदै गफ्लांलायो आरोना बेफोरबायदिनि थाखाय तो बेफोरबायदि मानसिफोरखौ मा खालामनांगौ लोगोफोर ना तो बुंबाबो लाया लोगोफोर जोंनि बर' हारियाव बेफोरबायदि गोबां बारायावसो बारा जागासिनो तो बेफोरखौ होबथानो थाखाय गोब्राब जालांबाय आरोना तो बेफोरबायदिनो माने दाखालिबो सासे बोराया हिन्जाव थाखानानै फिसा फिसौ थाखानानै बिजामादै मोनलायनाय जे बिहामजो मोनलायनाय नै बेफोरबायदि मानसियानो दाखालि रुम लानानै बेफोरबायदिनो सिख्ला हिन्जावखौ लानानै रुम थादोंमोन आरोना जोबोद दुखुनांथाव अब्ला साननानै नायदो लोगोफोर सोर साबैसेखौ मा होनबावनो ना बिदिनो बोराय बुरै सेंग्रा सिख्ला बेफोरबायदि जाजोब्बाय आरोना सेंग्रा सिख्लाखौथ' मा होनो आरो बेफोरबायदि जायफ्रानाखि हाबा जानाय जे गथ' सानै साथाम गोनां नै बेफोरबायदिया जोबोद बेफोरबायदि जागासिनो आरोना दायो मा जालांखो लोगोफोर माने बेफोरबायदि गथ' गथाय गोनां हाबा जागोदान नै बेफोरबायदि मानसिफ्रासो बेफोरबायदि जागासिनो आरोना बुहुतनो खमसे खम बेफोरबायदि मानसिखौ बिदि जानो समाया बेफोरखौ सेंग्रा सिख्लाफ्रासो खालामो नंगौना नङा लोगोफोर जोबोद दुखुनांथाव आरोना खोनायोबा नुयोबा जोबोद लाजिंसिं नोंथांमोनाबो लाजिगोन रागा जोंगोन आरोना लोगोफोर आंबो बुहुत रागा जोङो दुखु मोनो आरोना बेफोरबायदिखौ नुयोबा तो लोगोफोर नोंथांमोना मा सानो कमेन्ट खालामगोन नोंथांमोना कमेन्ट खालामबासो आंबो मिथिगोन ना लोगोफोर तो बेनो आरोना माने गोदान सानसेयावनो गोदान बेफोरबायदि दोनखारनाय सोरनिबा हिन्जाव खारनाय सोरनिबा हौवा खारनाय नै बेफोरबायदि बुहुत खोनागासिनो आरोना दायो सिगांनिफ्रायनो 2 बोसोर सिगांनिफ्रायनो बिदि बुहुत जाबोगासिनो आरोना माने जोंनि बर' हिन्जावफ्रा हौवाफ्रा मा जाजोबखो गावनि संसारफोरखौ बरबाद खालामना गालांजोब्बाय आरोना लोगोफोर जोबोद दुखुनांथाव लोगोफोर नोंथांमोनाबो दुखु मोनगोन नोंथांनि बिदाफोर नोंथांनि बिबाजैफोर बेफोरबायदि जायोब्ला नोंथांमोननि न'खर फेमिलि मेम्बारफ्रा बेफोरबायदि जायोब्लासो नोंथांमोनाबो दुखु मोनगोन रागा जोंगोन तो बेनो आरोना लोगोफोर नोंथांमोना बेखायनो बिदिखौ स्टप खालामनो थाखाय माने एसे
गोरा आयेन बानायनांसिगौ आरोना जोङो थ' आंनिफ्राय बेनो आरोना माने गोरा आयेन खालामनांगौ बेफोरबायदि हौवा हिन्जाव खारोबा मोनोबा दोखो होनांगौ आरोना बिसोरखौ माने हगारनो नाङा आरोना ओरैनो हगारबाबो आरो बेफोरबायदिनो सप्तानैजोंनो आरो खारफिनबावगोन बेफोरबायदिनो जोबोद दुखुनांथाव आरोना लोगोफोर आं जोबोद रागा जोङो लोगोफोर बेफोरबायदिखौ दोखो बुनानै थुसोनांगौ हिन्जावफोरखौ आंनिबा बिदि खालामनांगौ आरोना अब्लासो माने स्टप जासिगोन गिसिगोन आरोना मानो थ' दासिमबो मानो गिनो रोङा एफा बुजायो खानाय सिनना होजायो मायो अब्लाबो लाजिनो रोङा गिनो रोङा जोंनि बर' हिन्जाव हौवाफोरा मानो इसेबां लाजिसिं इसेबां दुखुनांथाव नंगौना लोगोफोर बेफोरबायदि जोबोद साजा होसेयावबो माने बिसोरो मानिया बिसोरो लाजिनो रोङा गिनो रोङा आरोना मा होनबावनो थ' जेब्ला जायो अब्लाबो बिसोर माने गिनो रोङा हमजायोबाबो गिनो रोङा बुयोबाबो गिनो रोङा मानो मा जाखो जोंनि बर' हारिनि हिन्जाव हौवाफोरा मा जाजोबखो लोगोफोर दुखुनांथाव थ' दुखु नाङो आरोना जोबोद दुखु नाङो लोगोफोर बिखायाव गावनाय मोनो आरोना गावखौनो गाव थ' बेफोरबायदि जानायखौ जोंनि फेमिलि मेम्बारफोर आरो फेमिलि मेम्बार नङाबाबो जोबोद दुखुनांथाव दुखु मोनो लोगोफोर जायफ्रानाखि बेफोरबायदिनो न'खर गारनानै थांबाय माबाय बिथांमोननि गथ' गथायफ्रा मा जानांगौ थ' मा जानानै थानांगौ मा लोंनानै थानांगौ थ' जायफ्रानाखि बिमा बिफा गोनां बिसोरबायदियानो दुखुनांथावबाव नंगौना नङा लोगोफोर आरो जायफ्रानाखि बिमा बिफा गैया बिसोर माबायदि जाबावगोन अब्ला साननानै नायलाय लोगोफोर बिसिनि संसारा माबायदि जाबावगोन बेसेबां दुखु खस्थ' बिथांमोननि माबा संसारा जोंहाथ' दे बिमा बिफा दङ जों जानो थाखाय दङ आरो जायफ्रानाखि बिमा बिफा गैजाया गारनानै थांबाय मानानै थांबाय बा थैनानै थांबाय बिथांमोना बेसेबां खस्थ' सोलिनाङो संसाराव नैबे आरो मोनसे साननांगौआ थ' जानो थाखाय गैयाब्ला मा जायो मानसिया उखैहाबनानै मा जायो थैगोन नंगौना नङा लोगोफोर नै बेफोरबायदि जागासिनो आरो जोंनि बर' हारिनि गथ' गथायफ्रा जायफ्रानाखि बिमा बिफाजों गारना खारलांजाबाय माबाय नै बिथांमोना माने जोबोद दुखु खस्थ' सहायनानै दङ आरोना थ' बेफोरखौ माने नुयोब्ला खोनायोब्ला जोबोद दुखु मोनो लोगोफोर थ' नोंथांमोना मा सानदों लोगोफोर कमेन्ट खालाम लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट खालामबासो मिथिगोन आरो बांसिन बेफोरबायदि भिडिअ लाबोनो हानाय बायदि लोगोफोर नोंथांमोना आंखौ सापर्ट खालाम लोगोफोर नोंथांमोनजों माने बेफोरबायदिनो कम्पेयार रायलायबाय थागोन जे मोजां गाज्रि रायलायबाय थागोन लोगोफोर बेखायनो नोंथांमोना कमेन्ट खालाम लाइक खालाम शेयार खालाम आरोना नोंथांमोना प्लिज लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मानो कमेन्टबो होआ लाइकबो होआ थ' अननानै लाइक कमेन्ट खालाम लोगोफोर आरो साबस्क्राइब खालाम लोगोफोर नेक्स्ट भिडिअखौ नायनो थाखाय थ' थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो दाबावथार लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय लोगोफोर